दासो बायनानै मोननाङा साइडआव नायथ' फाइनालि बावखुंग्रि मोनफैमारबायलै दासो बायनानै मोननाङा फाइनालि मोनफैमारबाय होद साला सोरगोफुरसो बुंलांखायो बावखुंग्रि मानसिफोरानो गैला माथो ओंखारबोजोब्बाय जोंना दासो আমার মঞ্চ রাধা সাংস্কৃতিক নৃত্য dari akay khobnani faraयनांगौ रायजो राजा नोंथांमोन Tuh. Video mari ini. Cepat harus video nih. Video macam aja. Angkat lah lagi sedikit. Mancing bosnya mah dengan merah. Ada tujuh bosan. Surah aja taruh kaki kan. Las kamera kan. Ayo, galang baik kan lu pindah. Kalau ini masih panas aja. Oंखारजोबबाय मालाय नै जोंना दासो. Karya langsung. जोबनायसिम गाखोथारगोन आं आला जोबनायसिम थांथारगोन आं मानसिलै गोजौआवबो